जेखि जेंना जेंसि फैया मानो बेखौ जों सौसिगोन सौसिनानै जोङो बे दतमा 8 नं समस्ति हिसाबै देरहागोना जों 100% रोखा। खुलुमबाय। थ' दिनै बिराद मोजां मोनसे सम दिनै नमिनेसनाव फैबाय बाहागो लाफैबाय गथायखांबाय आसा खालामदों दतमा समस्तिनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिया थांनाय 2005निफ्रायनो बिपिएफ राजनिति दोलोखौ गोबानानै लाबोखानाय एबारबो जेखि जेंना जेंसि फैया मानो बेखौ जों सौसिनानै जोङो बे दतमा 8 नं समस्ति हिसाबै देरहागोना जों 100% रोखा। आङो जायगानि बासि हिसाबै बिथाङा दस्रानि हिसाबै आं बिथांखौ गिबि आङो वेलकाम खालामग्रोदों आरो आङो खेबसेनो बुंगोन बिथाङा जेबो इसु गैया दतमायाव फैनानै जे इलेक्सन गेलेनानै देरहागोन माबे इसुखौ लानानै बिथाङा गेलेफैनो। दा दतमा समस्तियाव थांनाय 5 बोसोराव बिथाङा दतमानि जौगानायनि खामानि मोनसेबो एग्जाम्पल हिसाबै गैया आरो बिनि बादैबो समस्त बिटिसि ओनसोलावनो बिथांमोननि जौगानायनि जेबो नमुना गैया। आं आसा खालामदों ओंखायनो बे ओनसोलनि बिभिन्न रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल राजनितिक दोलो जायखि बिजाथि जाया बिसोर गासिबो फ्रायानो जेनजोबगोन आरो दतमा समस्तिनि स्पेसियेलि दतमानि जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो सचेतन बेक्तिफ्रा आन्दलनजों फैफानाय जातिनि सेन्टिमेन्ट थानाय मानसिफोर बेवहाय दिनैनि दिनाव खुनु पर्दायैबो इउपिपिएल राजनितिक दोलो आरो बिजेपि राजनितिक दोलोखौ बेहाय प्रश्रय होनाय नङा आंहा गोहो बिसास। जों बिपिएफ राजनितिक दोलोखौनो थांनाय 2005निफ्राय जेरैबायदि सहाय सुजुगिता होनानै देरहासारनायाव मदद होबोदों बेबायदिनो मदद होगोन आरो जों देरहासार जानो हागोन। बेखौनो बुंदों राजनितिकआ थाखाजों फैसाजों धनजों सम्पतिजों जाग्राबा गुबुन उद्यगपतिफ्रा दिनै एमपि मिनिस्टार एमएलए एमपि जानो हागौमोन। आं ओंखायनो बिसास खालामा दे थाखा फैसा थाबानो बे जोंनि दतमा समस्तियाव मनरन्जन बिथाङा देरहागोन बे मालाबाबो जानो हाया। आं बुंगोन जोंनि बे दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा सचेतन गोजा आन्दलनजों फैफानाय बर' जातिखौ नेतृत्व होनाय समस्त बर' जातिखौ नेतृत्व होनाय दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोजों दङ। बेवहाय नेसनेल पार्टि बा मनरन्जन बिथाङा बेवहाय देरहासारनायनि मिजिं लादोंबा दानो गारखानाया मोजां।